बानायलाय टेंटें खालामना दोनजोबो खुलुमबाय नायगिरिफोर दिनैनि गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बरायगोदान लाहरनाय थाबाय ओंखाम संग्रा न'निफ्रायनो आरोखि ना हिन्जाव मानसि नालाय सोरांबाथाय संनाय खावनाय बिदिनो दिन बारहोहरनांगौ जायो फुजा होनानै लाखांबाय दैखांनानै नायलांसनाफोर जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरोना अननानै नायलांदोलाय नै ओंख्रि भाजा एवगासिनो आं दिनैथ' समबार नालाय निरामिस जोंहा फुलकबि ओमफ्राय आलु एवगासिनो दं आरोना ओमफ्राय सनाया नै नायलांदो सनाफोर जायफ्रा डेलि ब्लग भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरोना दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामनानै गालांनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै हो आरोना सनाफोर जाहाथे आं गोदान भिडिअ आगारोबानो नोंथांमोननियाव नटिफिकेसन थांनाय बायदिथ' सनाफोर दिनै आंहाथ' बिराद मोजां स्पेशेल डे आरोखि ना आंनि जोनोम दिन दिनै आंनि बार्थडे आरोना बार्थडेबाबो गैया जोंहा मिरामिससो थ' बोर सारजि हर सनाफोर आंनि थाखाय फिसा सानैखौ लानानै आङो रुजु रुमु मोजाङै संसार जालांनो हायो थ' बेनिल' आंनो बोर सारजि हर सनाफोर बेनो आंनो जथेस्थ' नोंसिनि अननाय मोनबानो नोंसिनि कमेन्ट फैबानो आरोना सनाफोरथ' अनहर बिब' होननानै गावनि आंगो साननानै आंनि साबस्क्राइबारफोरा आरोना आंनो बुंनानै लाबाय अननानै आंनो बोर सारसि हर जाहाथे आं संसारखौ मोजाङैनो मोजां बिदिनो गोरा जानानै आवगायलांबाय थानो हायो जालांबाय थानो हायो फिसा सानैखौ लानानै एकदम खामानि मावखावजोबनो हायो अननानै बोर सारसि हरदो आरोना बिब'खौ अननानै थ' नायलांदो सनाफोर मा देखायलांनो हायो देखायसै आरोना ओंखाम ओंख्रि मोनखांजोब्बाय फिसाजोखौ लायगोरसै दाहायसो जाफैनोसै उखैयाखै आरो ओंखामखौ दिनै मानोबा ओंखायनो फिसाजोखौ लायगोरनानै फैनोसै सान्दुं गैया अखा हाहांसो जादों बोथोराबो आं फिसाजोखौ लायगोन सनाफोर दसे थानानै लोगो मोनफिनगोन स्कुल मोनफैबाय गथ'वाखै नेथ'नोसै दसे सासेया उन्दुलायबाय नै उन्दुबाय न'आव सफैबाय ओरैबायदि उन्दुनोसो ओंखारबाय हागिस लाबोफाबाय नै हागिस नङाबानो जाखाया नालाय बिराद हागिस थाङो दासान्दि गुसुआव गोजां बोथोरावबाथाय बिराद हागिस थाङो ओंखाम उखैथारबाय ओंखाम जानोसै उन्दुनोसै दसे ओंखाम जानोसै सनाफोर जेबो गैया दिनै समबार नालाय मिरामिस आसार एसे लाबाय ओमफ्राय फुलकबि आलु एवनाय बानलु बेनोसै दिनैनि ओंख्रिया बेजोंनो गन्थं गोदोलायनो जानोसै आंहा सोर सोरहा मा ओंख्रि जाब दिनै बार्थडेबाबो मिरामिससो जेबो गैया मालायफ्रा जन्मदिन बा बार्थडे बा माबा मालाय रेस्टुरेन्ट गिदिर हटेलफ्राव थांनानै पार्टि खुंहैयो जोंहा खाफाल गैया बेबायदि सनाफोर नै बिदिसो ओंखाम थोंखाम जाखांबाय सनाफोर दसे रेस्ट लानोसै मेंबाय बिरादनो सोरांबाथाय रेस्ट सानसे गैया आदा उन्दुनोबो मोनखाला आरोना गावहा नै बानायावनो आरामसे उन्दुनानै फैखाबाय ओमफ्राय दा बिमा उन्दुनांगौ टाइमाव उन्दुलाय बियो इस थाबायनो नागिरगासिनो आयौ दे थान्दा दे हाबायथ' आयौ जुफैदों सनिया जुफैदों दे हाबायबोदो दे दुगिथार थाबायनो हानानैबो थाबाया बियो दे हाय होनलाय दे बाय बाय होनलाय दे बाय बाय होनलाय होनदो बाय बाय होनलाय बाय बाय दे बाय बाय नामा थ' गोबाङानो सोंगासिनो दं आरोना आंनि फिसाजो उन्दैया खय बोसोर जाखो ना दाख्लै बार्थडे थांखांबायना बोसोरसे बारबाय आरोना दा ओमफ्राय फिसाजो गेदेरा एबार एप्रिल फैबा 8 बोसोर जासिगोन एप्रिलाव बुरिबाय ओमफ्राय दिनैथ' आंनि बार्थडेसो नालाय आंनि बार्थडेआव फिसाजोनि बोसोरखौ खोन्थाबाय आरो आंनिखौ आरो मिथिनो दालुबाय सनाफोर आं उन्दैसो बारा बैसो जाथ'वाखै दाबो नामा आं बारा बैसो जाथ'वाखै दाबो उन्दैसो आंनिखौ आरो मिथिनो दालुबाय आरोना आब' बेसेबां जाखो होननानै दा सोंहरखा
दिनै बार्थडे आब'खौ नों खय बोसोर जाखो माखो होननानै दा सोंहरखा आङो उन्दैसो दाबो उन्दैसो आङो बुरियाखै दा सोंहरखा आंखौ दैजि होनदों नै बिब'खौ दैजि आरो गोबाङानो सोंबावदोंमोन नानि सानैया नर्मेल जादों ना सिजारिं जादों होननानै आं सिगांनि भिडिअआवबो खोन्थाखांखाबाय सानैबो सिजारिंसो आरोना सानैबो बङाइगाव जादों बङाइगाव लवार आसामाव कमेन्टआव दाख्लै आगैमोना सोंहरदोंमोन नालाय आब' माइनाव सानैया सिजारिं जादों ना नर्मेल जादों होननानै सानैबो सिजारिंसो उदै गिजिसो उदै गिजि ayo mami nak dari mami nak naik thank you birthday giftनो आंनि नै माने गावनो मोसानायाव बायनानै होदोंमोन नालाय ओमफ्राय आहा खनसेबो गानाखै नालाय ओंखायनो आंनो बेखौ दिनै गिफ्ट होबाय आरो जाबायना बिमाया बेखौनो लाखागोन ना गानगोन दे आं गाबोन गावनो मोसानायाव बायनानै होदोंमोन नालाय गावल' गानदों ओमफ्राय आं गानाखै नालाय ओमफ्राय प्लास्टिकआव सोनानै आंनो सिफिनबाय फैनानै बेखौसो गिफ्ट होबाय आरो माने नोंलाय माखौ होनो नोङो माखौ होयो नाय बावनो होलाय नाय देरसि नाय मिनिनो मोना मिनिबानो मिउथुनाय ओमफ्राय मिउथुबाबो मिनिनो मोना जायनो मिनिगोरगोन जायनो हाथाय दिरुनगोन बेनो माबागोन मा होनोमोनलाय मिउथु जागोन बेहायसो नायनांगौ भिडिअआवसो नायनांगौ दे गेम जायनो मिनिगोरगोन बेनो फैदो दे फैला मिउथु जानांसिगोन मिउथुबाबो मिनिनो मोना मानो नों मिनिगोरबाय नालाय आं मिनिबाय नों मिनिगोरबाय नालाय आं मिनिबाय दे एबार फार्स्ट दे एबारनिफ्राय दे मिनिनो मोना बेहाय नाय खाथियाव फै ओरै फै खाथियाव नङा 10 टाइम नङा खेमसेयावनो एबार मिउथु जानांसिगोन मिउथुबाबो मिनिनो मोना दे मिउथुबाबो मिनिनो मोना गोदोनायाव दे आंखौ मिउथु दे मिनिनो मोना मिना जाखिया खस जायो आमाखौ आं नङा मिना गोदोनायाव मिउथु नालाय आमा दे गोदोनायाव आंनाथ' गोदोनायाव मेवखाया आफाखौ दा मेवो आंना बिरादनो आफाखौ जानोसै आं बैग्रि जानो लुबैदों बैग्रि जानोसै बैग्रि आरो गोबाङानो सोंगासिनो दं गुमैया माला फैगोन दानो गुमैनि खबरा गैथ'आ माला फैगोन गुमैया जोंनि आलासिबा मालाय सरकारनि मानसि बेहा जोंनि आलासिसो माला फैयो मिन्थिया माला आलासि जानो फैयो जोंनाव आलासि जानो फैबा देखायगोन सनाफा नुगोन आंना बिबानाव सनाया लाबोनानै होफैनाय बैग्रि जानोसैलाय बिबाजैया रायख'सिखा नालाय होफैखादों मालाय अननानै गोखैबो गैया जि गोथाव गोथावथार सनाफोर आं ड्रेस लानोसै दसे दिनै भिडिअखौ आं बावनो दोनथ'नोसै जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ नायनो मोजां मोनो नायदो सनाफोर दसेबाबो टाइम होनानै